हेल' लोगोफोर दिनै जों निउ इयारनि फेमिलि पिकनिकआव थांनो ओंखारदों आइपवालियाव थांगोन बोसोरफ्रोमबो निउ इयारनि 1 तारिखआवनो थाङोमोन आङो किन्तु फेमिलिनि बयबो लोमजादोंमोन नै फिसाज्लाफोर गासिबो लोमजादोंमोन दासिमबो लोमजानायनि दङ नै बे उन्दैयाबो लोमजानानै दं दासिमबो थेवब्लाबो खुनुरुखुम दिनै जानानै फैनोसै पिकनिक माल माथा लाजोबखाबाय नै गारियाव मा मा दं एसे देखायनां नै बावनो दंजोबो पिकनिकनि आइटेमफ्रा अमा लाबाय ना लाबाय प्रेसार कुकार ओरै दै लाबाय दंजोबो सासे गाखोबाय नै सासे नै दासो फैदों थ' गाखोदाव लेट जाबाय 1ता जाखाबाय सफैबायानो जोङो ना दालाङा जाब्रां ना मा होनदोंथाय बे दालांनि नामखौ नंगौना नङा बेबा नंगौ जि जाब्रां गोदो NDFP लिडार दङमोन ना सासे बेनि मुङै दोनदों होननाय आं खोनादों आं एक्जाक्ट मिथिया सियर नङा गोथौसिन नागिरखाबाय आं नाबथाबाबो नाबथा बिराद गारि मटर मानसिलै बेखौसो गाखोनांसिगोन दायो ओइ जालायबाय होनबालाय ट्रेन सम खामायदों बे ट्रेन बरिया जायगा मोनगोन नालाय मा मिथिगौ आंलाय खारलाबाय थागोन बिदिनो रबिबार ना ओंखायनो रबिबार दंबावो खोमालै नाथ' हौले दावदै रुबाय दावदै जागोरनोसै गोथावनो अमा बेदर आयौ बारा दाहो मस्लाखौ अमा बेदर एवग्रोबाय जों नै एवग्राया नै जा साइज नायनो ओमफ्राय फिसालाफ्रा नै दावदै जादों दहाय दावदै रुदोंमोन ना जिन्जार गार्लिक पेस्ट एवबाय बरिया जोंना अमा लाबोनाया खमद्रायबाय नामा साराय गोदान ओरै सिलिन्डार गोदान पिकनिक जायगायाव गोदान जोंनि थाखाय दोनसै बोरो जोंना गाना मा जाखो माथो गोमनो रोंला बयनाबो गोमजोब्बाय गाना पिकनिक जानायाव गान गैयाबा बोरै जागोन गान दामनांगौलै बेदरा दै होदो दै निउ इयाराव नोंथांमोनहा पिकनिक जादोंना जायाखै जाखो फेमिलि बोसोराव खेबसे बिदिनो पिकनिक जागारनांगौ दै होबाय र' दायो गोदौबा एसे दिन्थिनो नाजानोसै खोबदो एसे दाउ सुनानै लाखानोसै दानिया आलु दाउ जाबाय दे जाबाय दै गैयि जायगायावसो फैबायना जोङो दाउखौ सुनोसै बाबा ममन फैबो सिगाला जोबसिगोनलै नोङो थां बाबा थां दैयाव सुनो नै थां खुरि गाहर गारि सिगां रूपदीपा ब्रह्म जी क्या बना रही है गार्लिक देखो चिकन गार्लिक पेस्ट दे दो और एक और है ना कितना बड़ा बड़ा टमाटर डाल दिया रो क्यों रहे हो माने गाबद मा जादों रिति माना पूरा दे दो डाल दे पूरा दे दो पूरा दे दो अमा सावनायफ्राबो बबाव दंब्रा लायनो नोङो लायजागोन मिक्स करना है अभी टमाटर काटना था ना इतना बड़ा बड़ा दे पानी दूध जल गया रे
Depan jasa. ये ज़्यादा छोटा हो गया हमारा अमा बेदरखौ जाजोब्बाय जों नै नैबे नामोन नाया दंबावो गारि खारनायखौ गेलेथां गेम गेलेहोलाय रुयाखै आलु रुयाखै एसे माबा एरग्राखौ खेबनांगौ ओरै गेमसांबालाय हेलौ आलु दाउ टमेट' नुदोंना टेस्टि नुदों एसे दै होबावसै नामा खनसेबाव होनांला आलुआ मानो रुयाखै देलाय नारसो माबालाय बैजों सुथुलाय गोराथार नै बे रुइबाय रुयो नै मिउजिक गैयि पिकनिक जाखो जोंना नेटानो नाङा अह' गोजा गुजुनाय नै बावनो दान्दिसे जों अर सायबाय नै दाखोर दुखोर सावखांजोब्बाय ओमफ्राय नै सासे ओंखाम उखैबाय नै ओंखामखौ जाननांसिगोन जानाखैथ' दाबो जानोसै र' न' मबाइला खेबबाय आं ओंखाम जानायखौ ओंखाम जानोसै ओंखाम जानबाय ओंखाम उखैबाय नै गथ'फ्रा ओंखाम जानबाय नै बेखौ खेब ओंखामखौ बिसिबां जागोन नोंलाय जोसासो बाव ओंखामा मिथिगौ जोसा माइरं लाबोदां जोसा नों मोनजाफेराखैना मोनजाफेराखै जायाखै मोनजाफेराखै दिनै जादों जोसा नैबे अर सायनायखौ खेब अर सायनायखौ बरिया Hello guys, Happy New Year. You are, I think is very good. I think it's good to be coming. Good boleh? Aku deh, apa deh? Nah. Ano? Yang kok kira kau? ओंखामा मोननोसै नै कुकारा गाबबाय 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10 Step. sudah bawa Dikudu. terus jalan goथाव जादों नोङो पिकनिकफ्राव ओंखाम ओंख्रि खुरना होनाया फिसाफोरनि दायथ'खासो टमेट' दाउ बेदर ना आयै नै ओंखामा एसे दैया बारा जाखोनाखैलै जोसा माइरंमोनलै दे आयै मोदोमलायबाय हारसिगोन ना दि आफाया सुdah bawa फंबाय अबियालाय जिरायदो ओंखाम जानो नोंसोरना मा सियायनायजों सेसबायहा बरिया मोदोमस्रोबायहाय नै हायनायखौ नाय बरिया जाबाय अबियालाय अबिया जे बेदरखौबा थाब मोनथारो मा जानो बिस्काटथ' गैला आलु जागोन बारा दासै बाराथ' होखाला आङो सलिड जागोनलाय बेखौनो दा गारगोनसो नोङो आंबो जानोसै आरो फिसाला जानायखौ नुनानै गैला जौ फेबावला लुगैनाया जाला जौ फेबावला जौखौथ' फेखाया आङो मालाबा पिकनिक जाबा खिन्थु ओंखामखौ आं दा मोजां दा जाखांना खनसे फेबावदोब्रा ओमफ्राय ओंखामा खमद्राय जाबायलै खनसे आं जाला जानांगोनब्रा देलाय नोंनि दे बेदरा बेदरखौ जागोन नों नांबावगौ बाबा आं गायहाबजोब्बाय आथ' बरियालै पिकनिकआ बिदिसो जानांगौ स्पेशल गोथावथार नामासै हा होनलायलायथारनाय लाबावदों ओंखामा आंहाथ' हौवाहाजों सेस बालाबो गासै हिन्जावनो खुरना होलायबाय आंनि ओंखामखौ जानो हालानो एकदम एसे नाम माथ्रल' लाबाय ना नांगौबा लादो जोसा जोंना गान गैयियाव जारला जाबायलै मोजां मोनबाय निउ इयारनि पिकनिक जाफैनो मोननानै गथ'फोरखौनो लोमजागागोन ना लोमजागायासो सानबाय थादोंमोन आङो मोनजाबाय आरो दिनै मा थारिख 5 थारिख ना 5 थारिख रबिबाराव मोनजाबाय आरो ना देग्लाय बोसोरफ्रोमबो 1 थारिखआव जायो खिन्थु बे खेबाव गथ'फ्रानो लोमजाना होजोब्बाय ना गथ'फोरल' नङा बिसिबो आंबो गासिबो लोमजादोंमोन न'खरैनो होनबाबो बुं गैया आइबो आफाबो गासिबो दा बाव जोङो दसे अर सायनोसै दा लास्टआव गोथाव गाइखेरनि साहा फुदुंनानै लोंनानै थांगोन आरो ना
बयबो थांहांजोब्बाय लासै लासै दङ दंनाया माखासे दंबावो मानसिफोर खैथासिमथाय टाइमखौथ' मिथिया खैथासिम एन्ट्रि फिसा 200 लादों खिन्थु ओरैहाय माखासे साइडजों एन्ट्रि फिस होआवसे हाबग्राफोरबो दङ बिरादनो जेबो नङा दे एन्ट्रि फिस होलायनानै हाबोब्ला बाहाय माबाफ्रा मेनेजमेन्ट कमिटिफ्रा साफा खालामनायाव मोजां जायो बे प्लास्टिकफोरखौ साफा खालामनो हायो ओरैनोथ' गावबा गाव साफा खालामनाङोब्ला बिदि साफा खालामनांलायगौनि गोनांथि गैया दा बेनो आरोना एसे कनसियास जानांगोन जोङो साब सिखोन थानायाव दा जों गोथाव थांनोसै सिगां साहा लोंनानै थांसै नै साहा फुदुंगासिनो नुनायसै नै बरिया गोदौबाय गाइखेर गोनांनो होनलायलाय Rumah neng rumah tahu nggak? Iya, apa pun mau pilih kak. Chai, garam chai. Wow, sini kau saling pedeng le. Wow, ada? Ada kan? Cheers. Woo. Kali mana ni? Saling anda ya. Ah. Iya, aku bukan nengok. Hah? Oke, kan? दा पिकनिक जाखांबाय जोङो न'आव थांनो ओंखारबोफिनबाय नै लांदां जाजोब्बाय मानसिफ्रा थांजोब्बायानो फ्राय जों बैयाव गराय गारि गाखोनो मोनो नामा बेखौ नायदों एसे फिसालाफ्रा एसे जिद खालामदों दा मोनोबाथ' गाखोगोन मोनाबाथ' गैला दासिम टाइम होजायोलै मोनानि संनानै जानानै थांनो खिन्थु 6टा बारहोनो नाङा आरो नैसिनाबो गारिया फासिबायदां बेलाय गारिया फासिबाय बे गोदोबाय बेलाय गोदोबाय माबा इसिनाबो गोदोबाय गारि गोदोनायखौ खि बाबा ओमफ्राय गारिया नारबाब जाला नै गोदोजोब्बाय गारिफ्रा बालाबारियाव बेबायदि बालाथिं बिदि लाबोनो नाङा ना ओइलाय बैथिं थाबायग्राया ओइलाय बैथिंथ' एसे थाबायनोसै ना गथ'फ्रा गराय गारि गाखोनोनो गाखोदो गराय गारिया सौफैबाय रुको ओंखारदो बाबा माइ जुनखो बोरा माइ जुनखो बरिया नै आंना खोमसि जाजोब्बाय आया साहा गोथाव लोंबाय आरो माथो लस दं औ थाबायथ' चलो खोमसिद्रायबायलै गैलालै जोंना बसा मोसाबाय अंधेरा हो गया अभी कहाँ घूमने जाओगे गथ'आ जासिगोन दे गगाया खिन्थु हले बुंखाबाय बिराद हाद्रिलै नै जों ओंखारबोबायमोन मोनालायबायसो उन्दैफोरनि गगा मोननाया बारा जाबसिनसिगोन ना नुहुराखै बिसोरथ' गारिजों नुहुरा जाबाय गारि गोजासो
न'आव थांफिनगासिनो जों मोनालायबाय दा 5:35 जाबाय बेलासिनि